थ' हेलौ लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै आरोना थ' जों दासान्दि खोनागासिनो फेसबुक इउटुब गासैयावबो ना मात्र फैसालि ना भाइरेल जानाय गुबुन हौवाजों खारलांनाय बेबायदिनो गोबां बायदि बायदि बाथ्रा आरोना आं दिनै मोनबाय बुजिना मोनबाय जाय सेंग्राजों बि थांदोंमोन बुस्थुआ थानो हायाबो जानो हागौ आरोना बेजों बिनिनो मोनसे कल रेकर्ड मोनदों आरोना खोनानो मोनदों बुजिनाय बादिब्ला माखासे बर'फोरा रायज्लायहरदों आरोना थ' बेयाव फोरमायहरदों बियो जे गावनि गथ'खौ गोसोखांनानै सानफ्रोमबो गाबबाय थायो बेखायनो बे सेंग्राया बेखौ न'आव थिनहरफिनसिगोन थ' दा हासबेन्डजों सावरायगोन हासबेन्डजों सावरायनायनि गेजेराव मा रिजाल्ट मोननोसै आरोना हासबेन्डआ एक्सेप्ट खालामोब्ला फैसिगोन खालामाब्ला फैनाय नङा बे बाथ्राखौ फोरमायदों आरोना कल रेकर्डआवहा बेबायदि बाथ्रा आरो माखासे बर' सेंग्राफ्रा रायज्लायहरनायाव नागिरनाय बाथ्रा बुंनायावहा बै सेंग्राया बुंदों आरोना हिन्दीजों रायज्लायदों बर'जों रायज्लायाखै इंलिसबो रायज्लायनो नागिरदोंमोन आरोना नाथाय बै बर' सेंग्राफ्रा हिन्दी रायज्लायनायखाय हिन्दीयाव रायज्लायहरबाय आरोना थ' बुंहरदों बाथ्राखौहाय पस्ट मेनेजार मावो आरोना थ' फैसालिया बेजों मोजां मोनलायनाया बेसेबां बोसोर जाखोमोन बेबो बाथ्रा मोनसे आरो बेसेबां गोबाव जाखो बियो बे गवायाव खामानि मावफैनाया थ' सेंग्राया बुंना लानाय बादिब्लाथ' बहुत बोसोर जाबाय आं बेयाव खामानि मावनाया बहुत बोसोर गवायाव मावनाया बहुत बोसोर माने अब्ला बियो बे बहुत बोसोर गवायावनो थाबायब्ला बियो बै आमेरिकानि सुइजारलेण्डनि नंमारगौना नंमारा बे बाथ्राया साननो गोनाङा स' भिडिअ कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो बिनि उनाव मा सानो फोरमायलायदो आरोना नोंथांमोननो होनो कल रेकर्डखौ खोनासंलांदो। दङ ओमफ्राय माबायावनो माक्साव दङ जोङो ओमफ्राय माने खोनानायखाय नै नाम्बार सामावबाय नालाय नाम्बार हरनायखाय रायज्लायदों मोनसे नोङो गवायाव थायो? औ माक्सावहाय आच्छा माक्साखौ सोंलाय माक्सा मिथियो मोनथियो औ माक्सा माने माक्सा मोनसे जायगा नालाय जोङो माबायाव थायो कारासराव थायो माक्सा खाथियाव कारासर दं नालाय औ औ माने माक्सा मोनसे फेमास जायगा नालाय ओमफ्राय बिनि खाथियावनो कारासर दङ ओमफ्राय बे बर' रोंमारा एक्सुलि बर' रोंमारासो बर' रोङा बियो प्रमिसखौ जेबो रोङा इंलिसजों हिन्दीजोंल' रोङो बियो ओमफ्राय माथो पबित्र होगासिनो दं ओमफ्राय मानसिफ्रा पबित्र बसुमतारी ओमफ्राय बियो बै माबा सिकिउरिटि गार्डआ बे नङा ओमफ्राय माथो माबा जन खारजिया पबित्रनि माबा हरदों ओमफ्राय जों बेखौनो नायनानै आश्रमदों जों लोगोफ्राबो मिथिबाय दा ओमफ्राय नै खोनासं औ बियो सिकिउरिटि नङा बियो गाव नङालाय बियो ओमफ्राय पबित्र बसुमतारीया सोरबा रेस्टुरेन्टआव मावो होनना बुंनाया बे रेस्टुरेन्टआव मावा बियो एक्सुवेलि सासे मालिक बे माबायाव बे मेनेजार थायो ओमफ्राय दा बिनि नामाबो पबित्र बसुमतारी ओमफ्राय आं अब्लाबो नै आं ओरैबायदि जाबाय मिथिबायना आं थानो हाला आं फिसाफोरखौनो सानफ्रामबो गाबै गोसोखांबाय थायोना ओमफ्राय आं थांफिननो होननानै बुंदों नालाय ओमफ्य गाव होनदों आरोखि होनबालाय आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैनोसै होनदों आरो बियो आं सानफ्रामबो नुनो हाया गाबबाय थायोना ओमफ्राय गाबबाय थानायखौ नुनानै नों थांफिनदो आं नोंनि हासबेन्डजों रायज्लायनोसै होनना बुंबाय थायो बियो आंखौ दोनहैनोसै आङो नोंखौ दोनहैफिनसै आं होनना बुंबाय थायो आरो बियो ओमफ्राय दा होनदों आङो होनबालाय आं थांफिननोसै होनना बुङो जोंनि सिस्टारमोनहा क'क्राझारनि मानसिया थप्लायनाय आंनाव मेसेजाव खालि फैफिनदो आरो फैफिनदो होनो आरो ओमफ्राय दाना नङा नै खोनासंहो माने आंबो खर' जायो नालाय आं माक्साव थायो जों ज' दङ आरो जों बर'फोर नालाय ओमफ्राय जोंथ' जेनेबा मबाइलाव नुयो नालाय फेसबुकाव एरखम ओमफ्राय नाम्बारखौ सासे लोगोनिफ्राय मोनदों ओमफ्राय बे नाम्बारखौ हरदों आरो जोंनावहाय बेनि नाम्बारखौ औ ओमफ्राय बोरै मोनखो बेनि नाम्बारखौ बेनि नाम्बार माने जों ज' दं नालाय जों माने बर'फ्रा जों ज' दंब्रा जों ज' थायो ओमफ्राय सासे मानसिया माबायाव थायोमोन नालाय बे हरदों आरो जोंनो सिनायगोनदां नोंसोरो सुखनजरानि औ
आं सिनायनाय नङा सिनाय नङा आरो जिखुनु जाया औ नै आंथ' फ्लाइटजों थांनोबो ओरैबायदि सामान लाबोदों आङो फ्लाइटआव आं बोरै थांनो हागोन बिदिसो जागोन दं आं थांफिननांगौबाबो ओमफ्राय दा मा खालामनो सानदों नोङो बाजै आं थांफिननोसै ओमफ्राय दा बे सासेया ओमफ्राय दा नोंसोर औ ब्रा नङा नों थाफानाया बियो आंखौ होनबाय दाख्लैनिफ्रायनो आंनि गाबनायखौ नुनानै आं फैजेननिखौनो गाबबाय थायोना आंनि न'खरखौ आङो माबानानै नोंनि बे डिस्ट्रय जादों होननायनि थाखाय आं फैबाय दे होननानै आं गाबै बुंबाय थायो नालाय ओमफ्राय बे होनो आरो बिदिबा थांफिनदो थां आं दोनैफिनसै होनो आरो बियो दोनैफिनसै आङो दोनैफिनसै होननानै ओमफ्राय दाना आंबाय आङो थाबोबाय लासिंसिम आं बोरै थांफिननो नै बेबायदिबो फैलायलाङो आरो ओमफ्राय दा नों हजोंनिफ्राय रायज्लायहरबाय ओमफ्राय दा माबाहाय आसामाव रायज्लायहरबाय दा आङो आंनि हासबेन्डजों आं रायज्लायगोन मिथिबाय आंनि हासबेन्डआ जुदि आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बेजोंनो थानोसै दे रायज्लायग्रोदो जोंलाय माथो खालामना जों ज' दं नालाय जों रायज्लायदों आरो बेखौनो जोंनि आसामनिफ्राय एरखम जादों नालाय जोंबो माने नागिरनो सानदोंमोन नालाय बेखौनो नागिरनाङा दे आं दङ आं जेबो सिन्था नांनांगौबा नोंखौ कन्टेक्ट खालामनोसै ना जिखुनु जाया नोङो नोंनि हासबेन्डजों रायज्लायहरदो नों मा खालामो मा खालामा नों रायज्लायहरदो फैफिनना मायो जिखुनु जाया जोङो ज' दङ नालाय जों ज' दं नालाय आंनि हासबेन्डआ आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बिजों थानांगोन ना आंहाथ' लाइफआ डिस्ट्रय जागोन ना जों माने बाजै मिथिबाय जोङो सोरबा दङ आं सिकिउरिटि मावो सोरबा अबेबा मावो आं सिकिउरिटि मावो खिन्थु जोंना आखायाव जोबो नालाय ओमफ्राय सोरबा अबेबा मावो फिसा थाब जोबो जों ज' रायज्लायदों आरो ज' थायो नालाय खिन्थु बे सिकिउरिटि मावा बे बेखौनो जों मिथिगौ नालाय सिकिउरिटि मावो मायो बिदि खोनादों आरो पबित्र बसुमतारिया जिखुनु जाया फरवरिनि माबा 2013 थांनायनि दंना मोनसे नङा जोंथ' मिथिला जिखुनु जाया जों खोनानाय मथे जों एसेबाबो जों बर' मानसि नालाय जोंबो ना हेलो अरे हम लोग इंग्लिश रोङालै बर'सो माबा हिन्दीसो रोंगौ हिंदी बोलो ना बताओ ना ये जो बंदा मेरे को भी मिला था लेकिन मेरी नाम पे ऐसा कुछ ऐसा सिक्योरिटी गार्ड का ये ग्रुप 4 का ऐसा मेरे को मेरा फेस ऐसा ग्रुप 4 का तो मिला है आपका हाँ ऐसा है लेकिन मैं ऐसा इंसान नहीं है आप लोग मुझे देखेंगे ना तो समझ में आएगा तो मैं ऐसे गोवा में ऐसा सिक्योरिटी काम नहीं करता मैं बहुत अच्छा मैनेजर जॉब करती हूँ और मैं ऐसे भी लाइटिंग का डिजाइनर आर्टिस्ट हूँ मैं कोई भी तो है तुम्हारा मतलब आपका जो दोस्त नहीं तो कोई भी है आपको बोल रहा है कोई आप रेस्टोरेंट में काम कर रहा है नहीं मेरा कुछ आइडिया ही नहीं मैं रेस्टोरेंट में कभी मेरे पास कसम से मेरे पास कुछ आइडिया ही नहीं रेस्टोरेंट के बारे में पहले आप जयपुर में काम करता था ऐसा बोल रहा है रिकॉर्डिंग में आया था ना उसमें फेसबुक में इसलिए हम लोग एक साथ होके ढूंढने के लिए कोशिश कर रहा था आपको नहीं अभी ऐसा मत करो भाई मैं गोवा में बहुत सालों से इधर है मेरा पास भी ऐसा नहीं है गोवा में बहुत साल था ना हाँ मतलब मैं ऐसा नहीं आप गोवा में कितना साल तक है वहाँ पे नहीं मैं मैनेजर पोस्ट में था मैं ऐसा काम नहीं करते सुनो मेरा भाई हाँ बोलो हम लोग डिस्कशन कर रहे हैं ओके तुम लोग टेंशन कर ले क्योंकि हम लोग तीनों का मैटर है प्रॉब्लम है पता है ना तीनों का मैटर है वो हम लोग तीनों का मैटर है जो भी कैसे प्रॉब्लम करना है आपको मालूम है कैसा क्या नहीं करना है ओके आप लोग टेंशन मत करो जो भी मैटर है हम लोग का तीनों का हम लोग मैटर सोल्व करके सुना लेंगे हम लोग ठीक है आप लोग हमको चाहिए तो कांटेक्ट करो हम लोग मापसा में है सुनो
मैं तो उसको छोड़ने के लिए तैयार हूँ, लेकिन फिलहाल अभी उसके हस्बैंड को मैंने कॉल लगा रहा है, तो उसका हस्बैंड ने फोन नहीं होता है। अगर हस्बैंड अगर एक्सेप्ट किया तो अच्छा है। एक्सेप्ट कैसा करेगा अभी? सुनो, वही तो बात करने के लिए मैं फोन कर रहा हूँ हम दोनों। अगर उसका हस्बैंड एक्सेप्ट किया, मैं इसको छोड़ के आता था। ठीक है, आप उसको फोन करते रहो फिर। नहीं किया तो वो तो मेरे साथ रुकना पड़ेगा ना भाई। तो ऐसे आप लोग ऐसा सुनने का, वो करने का, ऐसा वगैरह वगैरह ऐसा मत बोलो। ठीक है, हम लोग मार्क्सआव में है। हाँ हेलो। मार्क्सआव दं जोङो मोनथिबाय, कन्टेक्ट खालामनो जाबाय मालाबा नांगौबा। खोनासं। माबा आं बोरायजों रायलायगोनसै हा। रायलायग्रोदो दे। जोङो होमबालाय जों थांला, मोनथिबाय, नागिरला जों होमबालाय, नोंसोर दंबालाय। नागिरनाङा, आं सोंहरग्रोगोन मिथिबाय दे, नागिरनाङा। नागिरला जों, माने जों ज' दंमोन नालाय, जोंनि बर' मानसिया जोङो माने खोनादों नालाय एरखम एरखम। ओमफ्राय नै आं नांगौबा नोंसोरखौनो फन खालामो, मिथिबाय ना? दे, नांगौबा फन खालामनो जाबाय। ओमफ्राय खोनाबाय, जिखुनु जाया हजोंहाय नोङो रायलायहरग्रोदो माबाजोंहाय, जोंनि आदाजोंहाय फार्स्ट टाइमावहाय। आदा माने? जेनेबा नै बिदिजोंब्रा, माबा आसामनिजोंहाय, जोंथ' जों मा बुंबावनो। आंनि बोरायजों। बेखौसो होनदां। आं कन्टेक्ट लायगासिनो दङ। नों कन्टेक्ट लाग्रोदो। गाव राजिबा फैदो, राजि नङाबा थांदो बेजोंनो। गाव राजि जाबालाय माथो फैनांगोन ना नोङो। आं गाव फैदो, फैनोबालाय होनना बुंबा फैनोसै। गाव आं एक्सेप्ट खालामनो हाला होनना बुंबा बेयावनो थांसै, मिथिबाय ना? दे, जों होमबालाय जोङो थाबाय थासै, जोंनि लोगोफोरखौबो मा बुंबावनो होमबालाय। जों ज' दंमोन नालाय बाहायनो, ज'नो जों बेखौ सावरायगासिनो दं आरो। दा नों ओरैबायदि खालाम, मिथिबाय नोंसोरो? आंजों रायलायनो मोनबाय, गाव फिसायजों रायलायगोननो नागिरदों। फिसायजोआ जुदि एक्सेप्ट खालामोबा गाव थांगोननो, ओमफ्राय एक्सेप्ट खालामाबा बेजोंनो थांसै आङो। दे, नोङो खबर हरबानो जाबाय दे। आं नोंनो हरफिनगासिनो। आंनि नाम्बारखौ सेभ खालामना लादो दे। दे। जों दङ, बिराद बुरजा दङ बर'फोर। दे। दे। आंनिखौ लागोन, मिथिबाय? आंनिखौ लाथार। बे नोंनि दा? औ। दे।